Lanjak kurukudi tongku siam tongku. जों तीन अ जागा अ थाइंगे पेकजला जन्म जगनि बिसिङाव खबजाक गोलागाती कम्युनिटी हल अ जागा सिनि डक्टर मानिक साहा सिनि त्रिपुरा राज्यनि सिनि खागोनां सीएम बो फाइनाय ताबुक जनाते हिंगे सिनियरनि जे प्रेसिडेंट सिनि बरम गोनां राजीव भट्टाचार्य सफायजाक ताइ सिनि जेनेरेल सेक्रेटारि बिपिन ताइ गोबां नेतृत्व सफायजाक गबनो सानाय आं तिनी अ जागाव सिनि पेकजला जन्म जयगनि अजे सीट तिनी 37 फेमिली नि बिसिङाव 149 भोटार अ जागा सिनि जयनि खायजाकनाय ताइ अबनो सिनि बरर बुजि खाजे सराय तिनी सुदु सिनि पेकजला जन्म जयगनि सिमिया सिनि करमसरा हन्दी सिनि सिमराव हन्दी सिनि तागारजलाव हन्दी जम्पुयाव हन्दी ताइ सिनि गोबां मा जागाव तिनी त्रिपुराव थायाकरै सिनि तुरुक सिनि बीजेपी वो फाइने जयनि खायजोबनाय गायसन उद्देश्य सबका साथ सबका विकास अ जे सामुंनो हामजागै सिनि भारतीय जनता पार्टी न जत बरक न हारक बायते तै गुवाक्ति खलायनाय सिनि बीजेपी वो ताबो जयनि खाय तंफाय आबनि यागुला जों अबनो सानाय दिनि हाय दिन सिनि पेकजला जन्म जयगन जागाव सिनि सीएम फाइजाक फाइ दङ लामो ताइ ताबो सिनि प्रग्राम चलि दङ आबनि बागै आं जतन साना मुसुङो उनो वानसुयावै सिनि हामग्रायो जों फाइनानि बागै सिनि माथेयो जों नारानि बागै सिनि जेटा सिनि त्रिपुरासारनि हामग्रायो खायनानि बागै सिनि भारतीय जनता पार्टीयो जतर फाइनानि बागै आं खाजानि ताफुकताय बहुसंनि सिनि त्रिपुरा हास्टेलनि त्रिपुरासारना आं फाइना मुसुं तामनि बागै हिंगे सिनि भारतीय जनता पार्टी जयनि खायमा जागाव आं गोबां मा जागा नुगो सिनि जयनि खायमा जागाव जों गोबां ससियेल मिडिया नि बिसिंथिबो नुगो जे जों रिगानाय गांसा बागनानि बागै हनै लाङै जों जयनिं खायो नि खानाव फियाबा आवाहाया जों तिने अ जागाव जे जयनिं खायना फायनेर पर जयनिं खायना नै फायो जों रिगानाय गांसा निनि खोथों मठ हासार नानि बागै जों बनो तिनि साइतुबिया बा सरकारनि सुजुग सुबिदा जों 25,000 नानि बागै हनै छाया बरक सिनि भारतीय जनता पार्टीना हामजागैनो तिनि अमाहाय जागाव सिनि अ जे पेकजला जन्म जाय जे जयनगर हायो बर जयनि खायनि बागै तिनि खातुं लायजाक अलरेडी 5 शक पाइजाक ताइ अबरो सानामु सुङो तिनि हाय अमतो तिनि पुइला सेसको अबनि परे तुरक जों बाय जुगाजुग खालाय दङ आशा खायो तिब्रा मथा मासकान तंगलाक बीजेपी सिनि पेकजला जन्म जयनगर हाय जागाव प्रत्येकटा भोटार 27,000 एबाब नि हाय साकानि भोटार जत्तन बीजेपी खायनि बागै जों बाय जुगाजुग खालाय दङ